Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ दिनै कक्राझारनि केडिएसि गेलेग्रा फोथाराव मिरु आरो कक्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायजों रंजालि बैसागो फोरबो फालिदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बैसागोनि फिरफिलाखौ बिरहोयो। डक्टर सुबुं बसुमतारी आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो। एबसुनि गायसनगिरि सोद्रोमा आरो ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि मुस्रि रनजित बरगयारिया फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लाखिनाय बिबुंथिनि गेजेरजों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बड'लेण्ड आसाम आरो भारतनि खना खनला रायजो जानाय साफ्रोमबो बर'फोरनिसिम माहारियारि फोरबो रंजालि बैसागोनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरो। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', देंखोगिरि बिग्राय ब्रह्म, मिरु एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। मैया गिख्रंथाव बारहुंखा, गोब्राब अखा, बरफ अन्थाइजों आसामनि गुबुन गुबुन जायगायाव गोबां न' बां सिलिंखार जानायजों लोगोसे गोबां जिब जुनार आरो मानसिफोरनि जिउ खहा जायो। बेबादिनो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि गासै मोनब्रै गामि फारियै हेसपेस, सुकानबावनाय, नीलायसरा आरो हिलपुर ओनसोलाव गिख्रंथाव बारहुंखा, गोब्राब अखा आरो अन्थाइजों खमैबो 200निबो बारा नखरफोरा सिलिंखार जानांदों। सोरनाबा थिं गब्लंलाङो, सोरनाबा उरायलाङो आरो माइ दै, जि जोम, बिफां लाइफां, फरायसालि बायदिफोरा सिलिंखार जानांदों। मोनसे दुखुनांथाव रादाब, सासे बर' सुबुङा दंफां बायसिन जानानै जिउ खहा जायो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं उदालागुरि गामिनि 53 बोसोर बैसोनि सुरेन्द्र बसुमतारीया थांनाय मोनायाव जोब अखा हानाय आरो बारहुंखा बारबाय थानाय समाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे मोनाबिलिनि 7 रिंगा 40 मिनिटसो समाव ओंखाम संग्रा न'आव ओंखाम जाफुबाय थानाय समावनो ओंखाम संग्रा न' खाथियाव थानाय नालेंखर बिफाङा ओंखाम संग्रा न'आव गोग्लैसिननायनि जाहोनाव सुरेन्द्र बसुमतारीया जायगायावनो जिउ खहा जायो। बिथांजों लोगोसे बिहामजो अनजालि बसुमतारीया गोब्राब जोखोम जायो आरो लोगोसे दान मोनसेनि खुदिया आरो फिसाज्ला बिरदाव बसुमतारीयाबो जोखोम जायो। जोखोम जानायफोरखौ कक्राझार आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मैयानि गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों आसामजों लोगोसे मेघालयआवबो गोबां न' बां सिलिंखार जादों। मैयानि बारहुंखा बारनायजों मेघालयनि रिफय जिल्लायाव 1000 नखरफोरा सिलिंखार जायो। बे गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों मेघालयआव रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जाथ'वाखै। बे बारहुंखा बारनाया खमैबो 4 गामिफोराव गोहोम खोख्लैयो। मानसिफोरनि थाग्रा न'जों लोगोसे रिफय जिल्लानि बिडिअ मावख', फरायसालि, पिडब्लिउडि मावख' आरो भेटेरिनारि मावख'फोरा बे बारहुंखा बारनायजों सिलिंखार जायो। सिजफायाराव थानाय NLFB आफादा गोदान बोसोर रंजालि बैसागो फालिदों। कक्राझार जिल्लानि सान्दामारियाव थानाय NLFBनि डिजेनेटेड केम्पआव NLFB आफादाबो गोदान बोसोर रंजालि बैसागो फालिदों। दैदेनगिरिफोरजों लोगोसे NLFBनि केडारफोरा रंजा खुसियै मोसानानै रंजालि बैसागो फालिदों। NLFBनि GSN फानजारि बिथांनि दैथायहरनाय खौरां। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।